Hey guys, नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बरनाय थाबाय। दायो नै माने ओंखाम जानो नागिरदों माने ओंखाम बेनिफ्राय ओंखाम जानो नागिरदोंबा दायो माने आङो मा होनना बुङो बेखौ अमा आरोना अमा एसे लायनानै माने आं गावनो संफैबाय संनानै दायो नै आं दायो जानो नागिरदों माने टेस्ट खालामनो नागिरदों आं गावनो दायो माबायदि टेस्ट जादों जायाखै। आं रोंखाया जेबोथ' रोंखाया आं मैयाबो माने बुंखानाय जादों आं रोंखाया बिदि थारमाने आं मोनसे गोदान ओरैनो जास्ट टेस्ट खालामना नायो सोलोंनायानो मानसिनि खामानि बेखौ बयबो मिथियो नङा होमबा बेबायदिनो दायो आङो माने बेबायदिनो गोदान माने सोलोंगासिनो बानायगासिनो मा होनना बुंगोन नै बेदर माने जोंनि अमा आरोना नैबे आंनि थोरसियावनो लाबाय माने आङो आरो आं अमाखौ बिराद मोजां मोनो दै जानो अमा बिराद मोजां मोनो जानो बेनिखायनो आं अमाखौनो बांसिन जायो बांसिन बिदिनो आरो अमाखौ बांसिन जायो नोंथांमोना बेनिखायनो हयथ' साननो हागौ आंनि मानो इसेबां मथाथा हयथ' अमा जानायनि थाखायनो इसेबां मथाथा सानगोन नोंथांमोना नंगौ माने आङो अमाखौ बिराद मोजां मोनो आङो जानो आरोना आं दायो नै गावनो संनाय मोनसे टेस्ट नालाय आं बेखौ दायो माने जानानै नायनोसै आं माबायदि नोंथांमोनाबो बिदिबा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम आङो बिदि जेबो होनाय जायाखै अमायाव माथ्र' आङो सामब्राम गोजा बेनिफ्राय सामब्राम गुफुर बेनिफ्राय हाइजें बेनिफ्राय बानलु बेनिफ्राय आरो बैसोरखौथ' मस्लाखौ गरम मस्लाखौ होबाय एसे बेनिफ्राय मिट मस्ला बेनिफ्राय धनिया मस्ला बेखौ होबाय आरो पेकेटनिखौ ना दायो नै माने मा होनना बुंगोन रोङा दे आं खिन्थु बिदि रोङा आङो आं दायो नै जास्ट ट्राइ खालामना नायनोसै आरो नायनोसै आङो रोंखाया दे खिन्थु आं माने गावनि आन्थानि गाव जानोल' मोजां जादों माने एसेबां गाज्रि जायाखै नङा मोजां जादों गावनि जानोल' आन्था दे आं खिन्थु गुबुननो संना जाहोनो बिदि आङो बिदि टेस्ट खालामना संनो रोङा नै संख्रिफोरखौबो आं खिन्थु बारा हिसाबनि रोङा दै सोरबा मा होनना बुङो बेखौ सोरबा गोदान मोनजानायफोराथ' माने मा होनना बुङो बेखौ संनायानो जाथाराखै होननानै जाना नायबा खेबसेनिफ्राय आं जानोनो बागोन माने जिहेथु रोंखायाबो नालाय संना जाहोनोबो गावनिल'सोखा आं थारमाने अमाखौनो बिराद मोजां नाङो आरोना बेदर हिसाबै अमायानो आंनि फेभारेट दायो बर्थमान आं माने ओरैबायदि दै एसे होनानै माबा खालामबाय आरो आंथ' संबाथाय बै गेसफोरावनो संलाबायो अरदाबावबा आंबो जाथारनाय नङा बननिबा रोंखाया आङो बनखौ सुखांबाय थानोबो नोंथांमोना सोर माबायदि टेस्ट खालामनानै अमाखौ सङो आंनो खोन्थाहर आरो मा होफायो अमा संब्ला
आंनो खोन्थाहरलाय अननानै। आंनाथ' जाथारा संनायानो आं माने मिथिनो लुबैदों आरोना मा मा होयो नोंथांमोना अमा संबाथाय। अमाया सोरनि सोरनि थाखाय फेभरेट आरो अननानै आंनो कमेन्ट खालामहर। बिदिनो मोनसे मोनसे सोलोंलांबासो रोंगोन नङा होमबा? बेनिखायनो आङो दायो थारमाने मालाबा मालाबा सम सम अमाफोरखौ सङो खिन्थु बिदि आङो इमान टेस्टनि संनो रोङा। मा होनना बुङो गावनिल' जानो बेबायदि आरोना गावनिल' जानो थाखायल'सो बानायनो रोंनाय बायदि जायो। खान्थाल बेगर आं आरो सानसे मोनसे फ्राय जेनेबा अमाखौ संनाय बेखौ लाना फैनो नाजादों। माने मा होनना बुंगोन आरोना अमा मोनजाया जेबोखौनो नाङा। संनो रोंबानो थावो संनो रोङाबानो आंनि बायदि जायो ना मा बुङो? आं एसेसो रोंगौ इसिबां रोंद्राया नङा खिन्थु आं गुबुननि थाखाय संना जाहोनो रोङा।